गसाइगाव महकुमानि ग्राहामपुर पुलिस आउटपोस्टनि पुलिसा थांनाय हराव सेबनानै माब्रै मोसौजों लोगोसे गंसे मारुति भानखौ हमनो हायो। AS 16A0026 नम्बरनि मारुति भानाव माब्रै मोसौखौ सोनानै लाबोना धुबुरी फारसे लांबाय थानाय समावनो पुलिसा नुनानै होसोलाङो। पुलिसखौ नुनानै मोसौ लाबोग्राफ्रा मारुति गारिखौ गसाइगाव फारसे सालायलाङो। पुलिसा उन होसोलांनानै मोसौजों लोगोसे गारिखौ हमनो हायोब्लाबो बेयाव थानाय सुबुंफ्रा खारग'नो हायो। मख'जाथावदि हरनि समाव साखा खबब्रैजों बेबायदिनो मोसौखौ इनायै बांलादेश सिमायाव लांनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।